गासै चेनेलनिसिम साबायखर बावहरग्रोबाय। दा जों गोदान जेनेरेशननि थाखाय मोनसेल' सिन्था सरसा खालामबाय थादों, माबायदिहाय जोङो नेशनेल स्टेन्डार्डआव बा नेशनेल लेभेलसिम जोंनि गथ'फोरखौ जों लांनो हागोन। थिग बेबायदिहाय दुखुनांथाव बाथ्रा, कभिड-19नि थाखाय थांनाय बोसोरावबो जोंनि आन्डार 15, आन्डार 14, आन्डार 17, आन्डार 21 सेनियर गार्ल्स एन्ड बयस भलिबलावबो फुटबलावबो जों मार्डार जानो गोनां जाबाय। इन्टार डिस्ट्रिक्ट जायैनि थाखाय नेशनेल जायासै। बेनि थाखाय मथा मथि 8टासो एज ग्रुपआ थांनाय बोसोरनिफ्राय गासिबो प्लेयारखिना माने मार्डार जाना थाजोब्बाय। जों मिजिंथिदों इसोरा कभिड-19खौ जोंनिफ्राय होखारनानै देग्लायनिफ्राय जाहाथे जोंनि फुटबल जगताव जोंखौ जिखुनु गेम सामलायनायाव जाहाथे सहाय सहयोग खालामो। आरो आं आसाम फुटबलनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै मोनसे मेसेज होनो नागिरदों। सेनियर नेशनेल फुटबल वुमेन टुर्नामेन्टखौ जों आसामाव मोननो हाबाय अल इन्डिया फुटबल फेडारेशननिफ्राय। आरो जों खम दिननि भितराव जोंनि आसाम टीमखौ सिलेक्शन खालामनो थाखाय जों मोनसे थि माने टाइम आरो डेटखौ दिनै मोनाबिलिनि गेजेराव जों मोनसे मबाइल जुगे मोनसे मिटिं लादों 6टा बाजियाव। बेनि गेजेरजों जों आसा खालामदों, बिसेसके आं भेरगाव साब डिभिजनाव जोनोम जानाय हिसाबै निस्सय आं जिहेतु बे बिबानाव दङ हिसाबै आसाम फुटबलाव निस्सय नैबे जायगानिफ्रायबो माने फुटबल प्लेयाराव बे नेशनेल गेलेनाय समाव जों भेरगाव साब डिभिजननिफ्राय नारथ्रोना हरनो हागोनखौ आं मिजिंथिदों। बेथ' आनफर्चुनेट, जिहेतु पावारा जोंनि आखायाव गैया। दा दसे थांनाय 17 बोसोर सिगांनिफ्राय एसे फुल मोननाय बायदि मोनदों जे अन्तत स्टेट लेभेलाव बिबान मोननोबो जथेस्थ' मुस्किलमोन। दा जों दिनै मोननायनि उनाव बुंनो थाङोब्ला जथेस्थ' आसाम टीमाव जोंनि बर' गथ'फ्रानो टीमाव माने पार्टिसिपेट खालामो। थांनाय खेल' इन्डिया गुवाहाटीयाव जानायाव जों भेरगाव साब डिभिजननिफ्राय माने भलिबलाव मोननै एज केटेगरियाव भलिबलाव 7 प्लेयारा पार्टिसिपेट खालामदों जोंनि भेरगाव साब डिभिजननिफ्राय। थारमाने भेरगाव साब डिभिजन भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननिफ्राय। बेनिफ्राय मोननो हाबाय जों वमेन आन्डार 17आव मनालिसा बर', बिथाङा सेकेन्ड गलकिपारमोन आसाम टीमनि खेल' इन्डियायाव। आं बेखायनो मिजिंथिदों, जिहेतु बिबान मोननाय समाव जों बेखिनिखौ नारथ्रोनो हाबाय आरो आसा खालामदों, मिजिंथिदों फिउचार दा जुदि जेरैबायदि जादों बिदि प्रेक्टिसफोरा जुदि गेमफोरा जुदि जाबाय थायोबा निस्सय भेरगाव साब डिभिजननिफ्राय आरो नेशनेल लेभेलाव सासे बा सानैबाबो जों सोनो हागोनखौ मिजिंथिदों। आरो फैबाय थानाय जितु सेनियर वुमेन नेशनेल फुटबल जागोन, आं मिजिंथिदों सासे सानैया भेरगाव साब डिभिजननिफ्राय माने फार्स्ट 18 जितु फार्स्ट 18 बेयाव नामखौ आं सोनो हागोन होनना मिजिंथिदों। दासिम जेबो बिदि बेवहाय जों मोनसे मोजां खबरखौ होनो नागिरदों। बिटिआर गभर्नमेन्ट जानायनि उनाव माने नेशनेल लेभेलाव जों डाइरेक्ट माबानिफ्राय बड'लेण्डनिफ्राय गेलेगोन होननाय माबाखौ जों एसे आसाम अलिम्पिक इन्डियान अलिम्पिक एस'सिएशनजों जों सावरायबाय। नाथाय स्टेट नङाब्ला माने इउनियन टेरिटरियेल नङाब्ला माने सम्भब नङा होनना बिथांमोननिफ्राय बुंबाय। थेवबो जोंनि नाजानाया खम जायाखै। जों स्पेसियेलि रिकुवेस्ट खालामबाय थादों। सिगांनि बिटिसि गभर्नमेन्टनिखौबो जों खावलायदोंमोन आरो दाबो बिटिआर गभर्नमेन्टनि EM लोगोसे चिफ बिथांखौ जों गेजेरावनो लोगो हमनानै जों रिकुवेस्ट खालामदों जे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गथ'फोर नारना हरनायाव जाहाथे जोंखौ जायफोर स्पर्ट्स अर्गेनाइजार, जायफोर स्पर्ट्सजों जड़ित जानानै खामानि मावबाय थायो, जिहेतु सबानो सोर फुटबल मोजां गेलेयो, भलिबल मोजां गेलेयो, क्रिकेट मोजां गेलेयो, बक्सिं मोजां गेलेयो, बेखौथ' जोंबो स्पेसियेलि फुटबल भलिबलनि बादै बांद्राय गुबुननि बिनि सायाव जोंबो बुंनो हानाय नङा। जों मिजिंथिदों जितु जोंनि दानि बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोना जाहाथे कचिंनि बेबस्थाफोरखौ मोजां खालामनो हायो। स्पेसियेलि फुटबल कचनि बिराद अभाब जोंनाव, भलिबल कचनि बिराद अभाब, बक्सिं कचनि बिराद अभाब। आरो थिग बेबायदिहाय दा जों गोजोननाय मोन्दों आसाम सरकारजों जिहेतु जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ ज' थानानै मोनसे एनाउन्स होदों जे MLA समस्तियाव मोनफा स्टेडियाम आरो डिस्ट्रिक्ट हिसाबाव मोनसे माने 50 crore मोनसे स्टेडियाम। आं मस्ट वेलकाम आरो गोजोननाय मोन्दों जे निस्सय बेफोर फुल प्लेजेड जानायनि उनाव बे जायगानिफ्राय जोंनि बड'लेण्डनिफ्राय साबसिन प्लेयार ओंखारनो हानाय बा दिहुननो हानायाव जोंबो शेयार खालामफानो हागोन।
थाखायनो दिनै जों मोजां गेलेगिरि मोननो हायाखै नामा? बेनो मेन खोथायाथ' खारन दिनैनि मुगाया जाबाय मा फुटबल जों जेब्ला गेलेयोमोन दिनैनि थारिखआव जों 50 इयार्सनि मानसि 50 इयार्सनि बेनि जों जेब्ला गेलेयोमोन अब्ला क'चनि बेबस्था गैयामोन नाथाय दिनैनि थारिखआव एसे आधुनिक जाजोब्बाय मडार्न जाजोब्बाय दा बे मडार्नजों जों बाहागो लाफानोब्ला निस्सय जोंनि आप टु डेट जानांगोन सिन्थाधाराया क'च नङाब्ला माने प्रिलिमिनारि माबाखौ सोलोंनो हायाब्ला बिसोर बोरै मोजां प्लेयारसिम थांनो हागोन नेसनेल ट्रायेलाव थांनानै बिसोर फेलार जाफिनना फैनो गोनां जागोन दा बेखायनो आं स्पेसियेलि बिथां इएमखौबो खावलायदों स्पर्ट्सनि इएम दावबायसा बर' बिथांखौ आरो बिथाङा सावरायनायनि गेजेरजों मोनसे मेसेज होदों जे खम दिननि भितराव जों बेनि सायाव इनिसियेटिभ लागोन होननानै बिथाङा बुंबावदों दे मोनसेल' माबायाव माने सासे बेक्तिखौ लाबोनायाव बिराद मोजां जागोन आंथ' बिराद गोजोननाय मोन्दों खोनानानै बायसुंबुथिया बायदि सासे क'चआ जुदि जोंनि बड'लेण्डआव हाबोब्ला निस्सय बहुद प्लेयार आरो प्रडाक्सन जाबावगोन जोंनि जायगायाव खिन्थु खुरा जादों मा बिथाङा जोंनो बेसेबांखिनि सम होनो हागोन खारन 15 days 30 days बेयाव जों साक्सेस जानो हाया फुटबलनि बेसेबांसि दिननि थाखाय लाबोनो हानांगौ इन्टारनेसनेल क'चखौ जुदि जों होल इयारनि थाखाय जों क'क्राझाराव खालामोब्ला अनलि 50 प्लेयार्सखौ जों बेवहाय कचिं होनो हागोन खिन्थु डिस्ट्रिक्ट वाइसआव जायोब्ला हमनानै ला जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जुदि मोनसे जानानै 50 प्लेयारखौ जुदि जों कचिं होयोब्ला बाक्सायाव चिराङाव क'क्राझाराव 200 जन प्लेयार प्रडाक्सन जाबाय थिग बे आंनि रिकुवेस्टआ बेनो जे बिथांखौ लाबोयोब्ला जों एसे होल इयारनि थाखाय लाबोयोब्लाबो बा 6 मान्थनि थाखाय लाबोयोब्लाबो जाहाथे दाबसेयाव जायालासिनो मोनब्रैबो जिल्लायाव जाहाथे जायो एफेक्टआ बिराद मोजां जागोन आं बेखौ रिकुवेस्ट खालामगोन आरोखि